बे गारिया सुवा नांनायानो जोबला नै मा हाबदों होनलाय बानायहैनाय सुलाय दा गाबोननो लं जार्नि थांनांगौ बेनो ट्रिप आदा मनन्जयनि न' सेराव टप लं टायारानो ओमफ्राय जेने थेने हारसिं खुलिनानै स्पेयार टायार होबाय आं स्पेयार टायारा ओमफ्राय एद खामानि गैयिखा फिसा नै गोजौ गाहाय मोनलाय सालायनो लांदोलाय बानायनो दानो इमारजेन्सि जाओ हे दी जाम दे र' केতিয়াबा यारे ओइ आजिखालि बिराद इजि जाबाय टायार बरननाया उफाय गैया आं दा क'क्राझारनि आपल' टायार्स नोंथांमोना आपल' टायार्सखौ लाबोदों आं अलाइनमेन्ट चेक खालामनोबाबो फेसिलिटि दं बेवहाय अलाइनमेन्टनि बे ओमफ्राय लिकेज जानाया आंना अबाव हाबदों नै टप लंखानाय सिनियावबा नै गब्लं नै सेसखा सिगां बावनो बानायफैबाय थाखायोमोन आं सिगां जा सलायग्रा इन'भा बेयावनो बानायफैयोमोन माने जल्दि जायो आरो बिसोरनाव बिराद स्पिड जायो आपल' टायाराव बेयावहाय नैबे एरियाया जाहैबाय इउएन मोनैनि सिगां ओमफ्राय बे गुदानि बैयावहाय माबा दङ हार्डवेर जालाय खालामग्रा माग्रा बिनि एसे खोलाहा आदा मन्जिलमोननि खाथियाव ओमफ्राय बेवहाय नोङो नट अनलि टायार्स अलाइनमेन्ट नायनायबो जाबाय आरो पलिउसनबाबो बाव जायो ओमफ्राय सोलायफिनसै आं टायारखौ सोलिफिनबायनो स्पेयार टायारा माने इमारजेन्सि पारपसावल इउज जायो मानो होनोब्ला स्पेयार टायारा फिसासिन जायो नालाय ओरैनो नैबे नर्मेलि जेनेबा आंना 16 नाम्बार ओमफ्राय स्पेयार टायारा 15 नाम्बार थ' बेखौ लागायोब्ला गुबुन टायारा खस्थ' मोनफायो ओमफ्राय इउजुवेलि मा जायो बेलेग टायारा खस्थ' मोनोबा जामनायनि मानायनि चान्स थाबाय ओंखायनो बेखौनो लगायलांफिनसै आङो बेयो माने माथ्र किसुमान इमारजेन्सि दा जेरै आं लाबोनांबाय बेनिफ्राय खुलिनानै लगायब्रबनानै लाबोबाय बिदिल' खामानि होयो आरो ओमफ्राय नैबेखौ लगायफिनसै दायो अलमस्ट जाजोब्बायानो नैबो गेटिस होबाय सिङाव गेटिस दसेनो जायो लगायनाय मानाय जाबायानो नै रेडि माला आं गारि डिक्टि खुलियो सान्दियावनो ओलायसिनाखि आरो जाबायानो अबेथ' फाम गाबबाय थादों अबे इउस गाबदों फाम सिस्टेम 36 सेट खालामबाय डाइरेक्ट 36 दाना सेसखा जाथारसिगोन 10 7 14 जोब्बाय फेन्दा मोनफैनो एरनै टायारा गोजौ आदाबो हाबजोबाब्रा 28 35.5 जाबाय बे 36
नर्मेल फाइनाल चेक दाग दियासै ना एदिकी itu ऐसे ऐसे ना करो नहीं पूरा परमानेंट लागाय फिक्सिया थैस गोब्राब मोनलायबाय दसे आंखौ बेयो जाबायानो नै सोर फैलायखो फैसे ठीक मेसिनसो लागायग्रायाबो दहाय गोगा गोगि खुलिबाय आं आब' हायनाया खिथाहरबाय ओरै माबाबाय मानसि दंना गैया बन्द' ना मा खुलाखाय फैबाय बानायब्रबबाय बावहाय एमाउन्टआ अनलि 250आवनो जायो रायजोफोर ओमफ्राय गारि गिदिरबा माबा 300 लायो आरोना खमावनो लिंमारलाया दसेनो ओमफ्राय दा हायना हटेलाव नै पायस जानोसै ओमफ्राय आंनि रुमाव थांनोसै दा मोजां बानायो दाना ओंखाम जाखांनानै क'क्राझार हायना हटेलाव स्पेसियेल जानोबा बावल' फै